1-1 जाबाय होमबालाय लाइभआव हाबबायलै गल सोनाया डिस्कभारि 1 इउ 1 बिसिनाबो इहुनाबो नै बिसिनिखौनो बारा फोसाबाखै आङो जागायथारदों बिसिनानो ओइयाव होलांबाय मा जायो दा हारसिं नंगौलै खोमसियाव आराम से मानसिलाय आराम से बढ़िया गरम जाहैलाय नोंसिना बहुत सोनो हायोलै द्र' मेला टाइमावलाय आराम से kapta डिस्कभारि 1 इउ 1 समान टाइमा बेसेबां जागोन 19 मिनिट ओइयो लागायबाय 1-1 दाबो ना 19 मिनिट जाबाय नामा टाइमा 30 मिनिट जाबाय नंगौ नै ब्रेक टाइम जाबाय ड्रिंक ब्रेक वाटार ड्रिंक ब्रेक जाहैबाय 1-1 दायो 23 जाबाय आरो टाइमा ना पसिस 1-1 गल डिस्कभारिया नैबे ग्रिना डिस्कभारि खेबसे बै हौवाया दा इहिउ दायो 1-1 जाना दङ दा दै लोंनायनि सम जाबाय आरो 1-1 डिस्कभारिया नैबे ग्रिना 1 डिस्कभारि 1 बै इहिउ 1 नै 1-1 दायो हाफ टाइम जायाखै दाबो फार्स्ट हाफआव दाबो जोबा खेलाया 1-1 जादोंना बिराद मोजां जादों खेलाया 1-1 टाइमा दायो माबाया गल स्करा 1-1 जाना दङ 1-1 गल स्कर 1 फार्स्ट हाफ जोबथ'वाखै दाबो दायो नै दै लोंखांनानै हाबफिनबाय मारै ओइले बल बैले गारि नागारा ओइले बल ओइले केमेरा कुवालिटि मोजां नङा नालाय जुम खालामजाया आउट जाफिनलायबाय केमेरा कुवालिटिफोर लाइभ होबाय थानो हायोमोन माया जायो टाउनाव थाङाखै र' टाउनाव बोसोर गोदान लायथारसै आं मबाइलखौनो बिदियाव लायहोबाय थानोसै आं बेनि थाखायनो आं माबायाव फैला इउटुबाव फैला आङो मबाइल मोजां नुयैखायनो नङाबालाय क्लियार खेबना हगारबाय थानो हायोमोन आं
देसेसो नायदों अननानै लाइक होदोलै गोबावजों फैनायखौ लाइक होलाजोब दे नै डिस्कभारि एफसिजों माबाजों जागासिनो दङ इउजों दा 1-1 जाना दङ फार्स्ट हालाव खेलाया मोजां जादों नायनो लकेसना जाहैबाय क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय सिम्बारगावआव जादों सिम्बारगाव फिल्डआव वाव वाव खेलाया मोजां जादों ओरैबो ओरैबो मा ए लिरना होखादों माबायाव टाइटेलाव लिरना होखादों डिस्ट्रिक्ट लिग सुपार खेला होननानै सुपार डिभिजन लिरना होखानाय टाइटेलाव केमेरा मोजां मोनब्ला बोगथाब खेबनो हायोमोन आं गोदान लायनांगौ र' सिफोरनि फैसाया मालायनावसो लाथ'नांगोन पकेटाव निजा गैया सेकेन्ड निउ बायनो हाया डिस्कभारिया नैबे गोथाङा आरो ओमफ्राय बै गुफुरा जाहैबाय इहिउ दायो फार्स्ट हाफनि सिगां 1-1 सोलायना दङ दायो लाइक हो लाइक अननानै बेसेबांबा गोबावजों फैबाय आं नै नोंथांमोननि सिगाङाव आयौ जोसिबखायो मानिखिया आयौ लागारबाय बेफारि जानानै खस्थ'सिन खारफाबाय थानांगौ बेबो आउट लाइक हो अननानै बेसेबांबा गोबावनि उनाव नोंसोरजों नुजाफैदों आरो केमेरा क्वालिटि मोजां नङा मोजां होनो नाजायो जाया ओमफ्राय बायनो हाया गरिब अबस्था आरो जाबायना नै जाबायना हनै लागाय औ 3 नाम्बार फाउलनो औ बेनि दे कन्ट्रल डिस्कभारि नैबे गोथाङा ओमफ्राय इहुआ बै गुफुरा 1-1 दायो फार्स्ट हाफनि सिगां खेलाया समानै दं दाबो इसिनाबो जादों एखेसो मानसिफ्रा आयौ नारथारबाय बारनो मोनखायोब्रा मौसुमले गैला बे फैबाय आयौ हनै आयै हाबबायसो नंदों आंहा हाबथारसैमोन इयुआ लागायदोंमोनलै डिस्कभारिखौ हिउआ लागायदों डिस्कभारिखौ लागायदों फाग्ला उल्थासो बुंदों नायग्राखौ सेस खालामनांगोनलै बेना मोजां खिथाब्रा मा सोर लागायनो नागिरामोनलाय डिस्कभारिया गावबायमोन औ डिस्कभारिया गावबायमोन आं केमेरायाव ओंखाराखैबाबो मा थुरायखो माखौ आं केमेरायाव बायो नै दायो सोर देरहाखो खिथाहरदो आं बिदिखौ मिन्थिया फार्स्ट हाफनि सिगां 1-1 आयौ डिस्कभारि जोगथा हरबायलै आयौ बोथोरनो साबसिन मोनगोन आदा नायनो सबथार ओरैनोथ' दा मोखां फसेरनाय जाबाय थागौमोन होथेहां माहां लागाव जोफागासिनो नै सिम्बारगाव फिल्डआव बल नायदों जों सिम्बारगाव फिल्डआव क'क्राझार डिस्ट्रिक्ट लिग सुपार डिभिजननि खेला जागासिनो नायो दायो मोननैबो टिमा 1-1 आवाज
लाइक हो लाइक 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 नै जोंनि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय सिम्बोरगावनि प्लेग्राउन्डआव दङ दायो सुपार डिभिजननि डिस्ट्रिक्ट लिग जागासिनो दं नालाय दायो नैबे गोथाङा जाहैबाय माबानि डिस्कभार FC ओमफ्राय बे गुफुरा जाहैबाय इहिउ दायो 1-1 जाना दं 1-1 फार्स्ट हाफ जोबथ'वाखै दाबो जासिगोन 10 मिनिटसोनि उनाव फाउल जोनादों हेल' सुपार डिभिजननि खेला नायगोन जोङो सिम्बोरगाव फिल्डआव क'क्राझार डिस्ट्रिक्ट सुपार डिभिजननि माने आउट जोगारबाय थाखोरा नायग्रा ओरैजाय गोगोम दं ओरैजायबो दङ हनै अलराउन्ड आनाव ओरैबो दङ आउट गारबाय डिस्कभार सोनो नागिरबाय Thì kia rồi bước vô này. Nah, ihiu wala nakarkasnya ihiu ini dua cingok bola. Aish. Ah, kayak garson sih semua tuh. Ihiu asuen sih mulai. Corner ball. Berapa bu sinda bu ini acung geli yang gini lah, ye. Kam hewan tersies. Nang buat corner lo sang tinggi ini. Berapa juk thaba malah sih juk tanah kena jadi na. Corner ball jangan ada corner ball. Mentu. Ya, mending lagi. Kayaknya mau lomba kira. Fundang mana serba? Iya. Asal lagi ni, ile. Tujuh. Kalau tangkai deng. Wan layu Discovery ini begatanga Arab ihiu ini gufra wan layu pas halbnya sekian half time jatuh kada apa Super Division kelas atas nung dari district
आराम से थोड़ा जी आराम से बस लेके खेलो मुन्ना टर्न मंदा जा Này mà ra vậy, mà đâu ra kìa, Bay hàng thấy bên này cứ như cái gì mà ra kìa, về lại, cũng thấy buồn. mà đâu ra đây, lagi dah mun boria deh bol oi dia apa buku lain ni karena na buku lain karena biar ber Tamen ni Bilibang Lupa untuk kali. Mon man. Hey, mari je ke. Bila, satu. Ya, mundur. Bila ya insur. Là nó muốn gì? Spesla. Moment. Ush. Kau kiri pergi. Çamaşır. Kau hoşeri pergi lagi. Mas fagla müşkil ne? Tempat. Cái gì nó này là ra thao cái liệu, Gambar tu. Ini gambar tu. Mana je santai. Mesin saya baik juga kau sendiri dari sejauh sana orang macam tu je. Nenggeling wapi. 1-1 đấy, 1-1 Discovery 1, EU 1. Chưa cả rồi cái nào một cái. Out seri. Out karena tu. Iya kalau udah begini. Chưa cả rồi đi rồi kan nanti. Enggak dong bay. Iya dia nanti sang bay. Time pass kalam ni. Mal time pass kalau malam. Milika semua. Milika. Oh, sis tanah, sis nerasi. Ada mulut ini. Saya kan try bay. Alah, ini benar kena kasih ni.
गुदुंनिफ्राय गुदुं जाबाय गोसोफ्रा जों दहाय सोगारलायनाया ना नांलालै आदा साथाया नोगोद गिदिरखा नै होथेग्राया जोंनिया गैला होमबालाय साथा थख्रानोसै थख्रबालै माने दै गुसुलायदो नांसोर थोस नोंखौ दहाय लाबोनो थिनखाबाय आला मालायखौसो दै गुसु होनबावदों नोङो आंहासो खेबनो बावलायलायबाय गावजोबोसो नै केमेराया बोगथाबबाबो दा हाबथाम जाया होसिनलायखो ना मारै जाखो जाग्रा जाबाय दां सिपारानो गारसनजानो गिनानै नङामोन गारसोन जाबाय बे 2 सेकेन्डआवनो सोजाखागोन सिपारा मानो विनार जायाखै नों फाग्ला मैया होननाय बायदि नों बे माबाफोरजों हागोन नामा मानो होनबा मैया गेन्द्राबिला जथाय बायदि हागोन नामा नङा जोंब्ला पार्टिजों जोंब्ला उनाव सानै गाना बड'लेण्ड एफसिनिया सानैल' गैया नाथाय साबसे साथाम दङ नंगौ जोंबो सानै बिसोर हागोन नामा खारनाया बार बादिसो खारो मारै गैया नङा थांफाले खाथियाव बला मानुसा हा जेबो थास खालामा बे होगा है गुड मून गुड No man, nhau đấy. Gol lawan hala hiwa. Tunggu. Hey, 6 nomor. Halo kel. Halo kel ben. Mandi khayli. टाइम जोबसिगोन नालाय आंनि खोथाबाबो समान ना गावसोर सोनो हागोन समान दायो 1-1 Mun. Hormay जाबाय बे नै 6 नाम्बारा माबायदि
알보다 선수들의 사업을 라기다. 사세요. 한 파손이 상승 그래. 합답. 안 상승돼. 마누사. 인바 중원바. Nào con. Đi đây. Phong rồi. Lúc qua mình thấy con nữa. Paul cho vậy. Thani quaเลยเอาปะ 23. Oh, Pak. Dah. Sini bang. Ini pun tugas deh diri gue itu. Kedek. Kurang dari horba. Ini naik dia. Ini dia. Ah, naik. Tuh gila. Siapa setelah. 같은 뭐 소위사로 영자이가 심노아. 합작자나 sar. Ngwa. 또 뛰는 시. 1-1 này. 1-1. Discovery 1, EU 1. Super Division District Le. Sekarang. Nah, pasal juga ini dapat 1-1 lo. Ya, ini tentu sih. 칼이 못 들어올래? 이 라인은.